लाख लाख गारि मटर सालायग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। नोंथांनि थाखाय हान्था-मेला बिफाना मोनसे सुबिदा लानानै फैदों। हान्था-मेला बिफाना गासैबो गारि मटर बिगोमाफोरनि थाखाय फन नाम्बार फोसावदों, जाय नम्बरजों नोंथाङा मोनसे फन कल खालामोब्लानो ट्राफिकनि गासैबो सुबिदाफोरखौ मोननो हागोन। नंगौ, हान्था-मेला बिफाना 1 मेनिफ्राय 28 मेसिम मोनसे जर'खा रायजोआरि सिबिथाय हाबाफारि जागायदों। नोंथाङा बे बारनिफ्राय ट्राफिकनि हाबाफोरखौ न'आव थानानै गोरलैयैनो खालामनो हागोन। इन्सुरेन्स, फिटनेस, पारमिट, पल्युसन गासैखौबो नोंथाङा न'निफ्रायनो खालामनो हागोन। नोंथांनि फन खालामनायाव हान्था-मेला हानजाया नोंथांनि न'आव थांनानै ट्राफिकनि गासै खामानिखौ मावनानै होगोन। हान्था-मेला बिफाना मोनब्रै फन नाम्बार फोसावदों। बैफोर नम्बरानो जाबाय 9577992153, 8011333013, 8822755738, 9127206803। बेफोर नम्बरफोराव नोंथाङा फन खालामोब्लानो हान्था-मेला बिफाना नोंथांनि न'आव थांनानै नोंथांनि ट्राफिकनि खामानिखौ मावनानै होगोन। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754, 7002 71929, 97066680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।